Greetings बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ दा big update caste certificate नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो गोदान Orunodoi स्किम नोंथांमोना फैथारसिगोन लोगोसे स्टुडेन्टसफोरनो स्कुटार्स होसिगोन दा बेसेबां बाजेट खालामखो सोर साबेसे मोनगोन बिनि सायाव नोंथांमोना आपडेट लाबोदों दा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना नांगौ जाथारो जब एप्लाइ खालामनायाव दा बोरै खालामगोन माबोरै मोनो आं बिनि सायाव नोंथांमोननो फुल भिडिअ लाबोगोन नेक्स्ट एप्लाइ प्रसेसआव दा इजियाव मोननो हासिगोन दा गोबाव खालामा जों थांनि फै कास्ट सार्टिफिकेटनि अफिशियेल जोङो नटिफिकेशन बा जों अफिशियेल साइटआव फैबाय दा बे जाबाय bhumiputra.assam.gov.in बेयाव फैनानै कास्ट सार्टिफिकेट दानिया अनलाइन एप्लाइ खालामनो हायो थ' नोंथांमोना इजि प्रसेसआव मोनसिगोन नोंथांमोना अनलाइन खालामनानैनो बेखौहाय मोननो हासिगोन देन बेनिफ्राय नैबाव नायदो नै कास्ट सार्टिफिकेटआ बेसेबां एप्लिकेशन बेयाव एप्रुभ खालामखो आरो बेसेबां रिजेक्ट खालामखो दा हमना ला नोंथांमोना एससी को नायदो एससी एप्लिकेशन रिसिभ जादोंमोन हमना ला 85,268 बेनि गेजेराव एप्रुभ जाबाय 29,984 बेनिफ्राय रिजेक्ट जादों नै माखासे रिजेक्ट जादों जायनि जाउनाव डकुमेन्ट्सखौहाय मोजां साबमिट खालामनांगोन जेबो फेक होनो हाला नोंथांमोना इजिलि बेयाव माखासे प्रसेसनि गेजेरजों मोनसिगोन नाथाय बेयाव जानला मोनला कास्ट सार्टिफिकेट दानिया मोननाय नंला बेबादि रिजेक्ट खालामबाय देन बेनिफ्राय जों एसटी खौबो नायगोन जों एसटी हिल्सआव नायोब्ला बेयाव मोनदों एप्लिकेशना 8,000 नि बारा दङ देन बेनिफ्राय एप्रुभा जाबाय 2,000 नि बारा बेनिफ्राय रिजेक्ट दा बेबादि रिजेक्ट खालामसिगोन दानिया स' दानिया बेबादि रिजेक्ट खालामसिगोन सिगांनि बादि इजि अफलाइन मोननाय नंला देन बेनिफ्राय दानिया एसटिपि आव नायोब्ला 57,419 रिसिभ खालामदोंमोन एप्लिकेशनखौहाय एबा अनलाइन रेजिस्टार खालामदों आरो देन बेनिफ्राय 16,844 बेयाव एप्रुभ जाथ'बाय देन बेनिफ्राय रिजेक्टआ 168 दङ दा ओंखायनो मोजां प्रपारलि अनलाइन खालामनांसिगोन देन बेनिफ्राय इजियावनो कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोनहा न'आव थानानै मोननो हासिगोन देन बेनिफ्राय बेयाव माखासे दङ गोबां रोखोमनि दङ दा बेखौ बोरै नोंथांमोना खालामगोन होनोब्ला स' नोंथांमोना फार्स्टआवनो लगइन मोनसे मोनदों नैबे लगइनाव क्लिक खालामनांगोन देन लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो इउजार नेम पासवर्ड होनानै नोंथांमोना अनलाइन खालामनांगौ आरो नाथाय मोनसे बाथ्रा दा बेयाव जोंहा आइडि गैया नालाय दा जों खालामनो हाथ'वा जों फार्स्टआव जों मा खालामनांगोन जोङो रेजिस्टार खालामनांगोन अके थ' जोङो रेजिस्टार खालामनांगोन बेनि सायाव आं नोंथांमोननो नेक्स्टआव फुल भिडिअ लाबोगोन हाउ टु रेजिस्टार बा अनलाइन एप्लाइ कास्ट सार्टिफिकेट बेनि सायाव लाबोगोन दे स' बेखौ दोनथ'नानै दानि जोङो गुड निउसखौ नायनोसै स्टुडेन्टसफोरनो स्कुटार्स होसिगोन दा बेयाव सोर मोनगोन जों बेखौ नायनोसै फैदो बिथां फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नियक बेनिफ्राय ससियेल वेलफेयारनि मिनिस्टार बेखौहाय नोंथांमोना मिथिनांगोन एग्जामाव बायबायाव सोंनो हागौ फाइनान्स मिनिस्टारा सोर होनोब्ला अजन्ता नियक थ' बिथाङा मोनसे टुइट खालामबाय माखासे स्किमनि सायाव दा बेनो जाबाय स्कुटार्स नोंथांमोना होनाय जासिगोन नै नोंथांमोना नुनो मोनदों जायफ्रा एचएस पास जाबाय फार्स्ट डिभिजन हिन्जावफोरा 29,748 जना हिन्जावसाफोरा मोननाय जासिगोन स्कुटार्स देन बेनिफ्राय हौवाफोरा 6,052 जायफ्रानोखि 75% मोननाय दङ स' नोंथांमोना एचएस लेभेलाव स्कुटार्स होनाय जासिगोन आरो बाजेट जाखाबाय बेयाव नोंथांमोना 258.9 क्रर मोनदों दा थाबैनो होनाय जासिगोन आरो लोगोसे मोनसे मोजां बाथ्राया जाबाय जायफ्रा प्रफेसार प्रभिन्सियेलाइज कलेजनि अब्ला 55,000 फिक्स पे सेलारि होनाय जाबाय थ' जोबोर मोजां आपडेट स' नोंथांमोननि थाखाय जायफ्रानोखि प्रफेसार मावगासिनो दङ 55,000 खालामना होबाय दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमबाबो नोंथांमोना जागोन थाबैनो अनलाइन एप्लाइ जागोन बा अफलाइन जागोन आरो दा माब्ला जागोन फिक्स डेट होआखै नाथाय 8 लाख एड खालामगोन होनना बुंदों 8 लाख जन गोदान एप्लाइ खालामनो हागोन अरुणोदयआवहाय देन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटआथ' अनलाइन जाखासिगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय नै दा अनलाइन नोंथांमोना बे मिशन भुमिपुत्र बे वेबसाइटनि गेजेरजोंहाय दानिया एसटि एससि अबिसि एमअबिसि जायखिजाया कास्टआनो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ बेनिफ्राय जब्सनि आपडेट फैगासिनो दङ नोंथांमोना नेथ'दो स' नोंथांमोना गोदान जबनि बागै भिडिअ नायनो हागोन नेक्स्टआव